खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 29 मार्च 2023 बाराया जायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव KLO उदखारि आफादा हुमखि होगासिनो दङ। बेबादिनो हुमखि होखानाय सुबुंखौ आरोबाव हुमखि होबावदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता ओनसोलनि इक्राबारिनि थागिबि जेबा धनु दास बिथां नखराव बमा बेरफ्रुजादोंमोन। बे नखरखौ KLON उदखारि आफादा फिन जानबुंजों फन खालामनानै हुमखि हरदों आरो दाबि खालामनाय 25 लाख रांखौ हरनो हायाब्ला थासारिया गिख्रंथाव जागोन होननानै धनु दास मुंनि सासे सुबुंखौ हुमखि हरदों। लोगोसे धनु दासनि नखरखौ रैखानि थाखाय रैखाथि हान्जाखौ खावलायहरनाय जादों। गुबुन फारसेथिं रौता पुलिस बिफाना KLOनि बेरेखा गोख्रों सिग्रोमगासिनो दङ आरो थांनाय समबार खालिबो हरनि समाव KLO उदखारि आफादनि सन्देहजों सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। BTSनि गुबुन गुबुन बिफाननि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि बिफानाव फिक्स पे महरै साख्रि मावग्रा बिजाथिफोरखौ फिन मोगा-मोगि लाफिननाय जागोन होननानै BTC सोरखारा नटिस फोसावबाय। गाबोन 30 मार्च खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मावखुलियाव मोगा-मोगिखौ लानाय जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेराव फोसावनाय जादों। ट्राइबेल खृष्टानफोरखौ ST खथानिफ्राय दानख'नायनि बाथ्रा बुंग्राफोरा बिसोरो गाव गावनि आथिंखौनो दानस'ना लानाय बायदि जादों। बे हाबाफारियाव जोंनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेलफोराबो दङ। नाथाय बिथांमोना जेबो साननो रोङा जाम्बा जाम्था मानसिफोरखौ लाफानानै बोलिनि बाख्रा बायदि खालामदों होननानै रोखा बुंथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला जुदि खृष्टानफोरखौ ST खथानिफ्राय दानख'योब्ला बर'फोरल' नङा सा सानजा भारतनि गोबां रायजोफोर जेरै मिज'राम आरो गुबुन गुबुन रायजोफोरनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै गबिन्द बसुमतारी बिथाङा रोखा बुंथिदों। EM रनजित बसुमतारी बिथांनि अपेन चेलेन्ज हाग्रा महिलारि बिथाङा दख'ना गानग्रा नङाब्ला गामसा गानग्रा माब्ला एसेम्ब्लियाव बाहागो लाफैनांगौ। हाग्रामानि थाखायल' BBF हान्जाया दङ। BBF महरै BBFआ गैखाला। हाग्रामा गैयाब्लानो BBFआ गैखाया। जोङो मोनसे मुवाखौल' मावनो हायाखै। बिथांमोना बे 30,000 कोटी रांखौ जाखुमादोंमोन। बेखौ जोङो दासिमबो मावनो हायाखै एबा एक्सन लायाखै। नाथाय जोङो थाबैनो साननैसोनि उनावनो एक्सन लानाय जागोन। अब्ला मुनमुननि बिगुमाया मा जागोनथाय मुनमुनखौसो गाबगोन नामा बेखौसो आं गिदोंनानै रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बुंग्रोथों बिथाङा आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेम्ब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै आं नोंथांखौ चेलेन्ज खालाम। मोनसे बुस्थुखौ जों मावनो हायाखै दै बिथांमोना जे 30,000 कोटी जाखोमादों बे जाखोमानायखौ जों दासो खोन्दो खोन्दो खालामनो हादों। बे 30,000 कोटीनि एक्सनखौ जोङो लानो हाथ'वाखै होननानै बुंनांसिगोन लानाय जाथ'वाखै नालाय खिन्थु जोङो प्रजेक्टखौ सिङाव लागासिनो दङ। साननैसो उनाव मुनमुननि बिगुमाया मा जागोनथाय मुनमुनखौ आं गाबजानोसो गिदों सिबायखौ नायनि मानोना बिथाङाथ' BRTFनि गेजेरजों बिथाङाथ' गुबुन गुबुन हान्जा दानायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव थैनि बानाखौ बोहैहोबाय आरो बोहैहोनायनि प्रजेक्ट लादों नामा जों बेखौसो गिनाय मोन्दों। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनि गेजेरजों जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारखौ थैग्लुंनाय सिथारग्लुंनायनि अनजिमाया बारा जाबाय होननानै जेब्ला बिथाङा मोनसे रायजो राजानि सिगाङाव नंखाय स्टेटमेन्ट होयो बे स्टेटमेन्ट होनायनि गेजेरजों जों मोनसे मोनामनायसो मोन्दों मोनसे हमदांनोसो हादों। मुनमुन ब्रह्म आरो हाग्रामा मोना सिङावहाय ब्लाड सेटनि माबा मोनसे पलिसि लादों नामा जों गिदों आरो ओंखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा बिथांमोना बबेथिं थाङो बबेथिं मायो हयथ' बिथांमोना जिखुनु मुहुर्तआवनो लानजाय साखोनो हागौ बेखौ जों नोजोर होनांगोन। रायनायनि लाइसेन्स माने जाम्बाया मोनसे खोन्थाखौ मानो क्लियार बुङाखै आं गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं ओंखायनो एसेम्ब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै बेखौ बुंग्रोथों बिथाङा आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेम्ब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै आं नोंथांखौ चेलेन्ज खालाम। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम
रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि